आयदै बे कुकुरनिया दाखालिनिफ्राय मा संना जाहोदोंथाय आंना खिनाय जानायानो हामला उदैयानो एसेबां सागासिनो बे बिमा खर' जाग्राया अबाव थांखोथाय बिनि संनायखौ जायै जायैनो आं बेमारि जालांबाय बे आंखौ साला थैनायनि मुलि होआखैथ' बियो लासै थैनायनि बेबायदिनो मोनदों आं आदै उदैया सायै खिनो ओंखारो सानथामसो जालायलांबाय दाबो हामाखै बे आंखौ लासै थैनायनिनो मुलि होदों खोमा बे आंनि ओंखामफोराव दैफोराव बे साला बिमा खर' जाग्राया बुथारगोनहाय बियो आंखौ बुथारगोन गासैखौबो बुथारजोबसिगोन बियो बिमा बिफा खर' जाग्राया हौवाया साला बे मानखांनाय हौवाया इसेबो गुरुत्थ' गैया दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आङो बिनि थाखाय जादों खोमा बेनो मायबा होदों खोमा होननानै गैया फोथायथारा सालि बे फैनि सिगां बेसे सान्थियाव दंमोन आंहा जेबो बेमारानो जायामोन बे कुकुरनि खांखिया फैनायनि उननिफ्रायनो आंहा बेमार बे फैनि सिगां जा मस्ला जाबाबो आंहा खिनाय जायामोन बानलु गोजा बेसेबा देदै जाबाबो खिनाय जायामोन उदै सानाय जायामोन दा बे फैनायनिफ्रायनो आंना बेमारानो जोबला बे पाप्पि सुनिया बे सुनियानो आंखौ दायना खालायबाय खोमा नङाबा बे सुनियानो आंनो ओंखामाव मुलि होदों बियो आंखौ बेमार जाना थैनायनि सालिया हामगुलायलांबाय आङो मोदोम रानख्रबलायलांबाय हारा सारा ओंखारजोब्बाय बेबायदि थाबाय थानांगौब्ला साननैसोनि उनावनो थैसिगोनसो खोमा आङो थैसालियावसो थांनांगोन बायदि मोनबाय आङो बे पाप्पि सुनिखौ लाखिबाय थादों बियो खोनादोंना खोनायाखै नोङो पाप्पि हौवा एम्फौ नांनाय हौवाया साला ओइ हौवा एम्फौ नांनाय खोनादोंना खोनायाखै नोङो फिसा फागिनागा नोंसानि नै फिसाजो फागिनागा आंखौ बुथारनो नागिरदों नै बेमार जाबाय आङो आनैया आंखौ बखिनो लुबैना ओरैनो जानला मानला बुंबाय थायो गामाबा मा उदैनि बेमार जागौ खिनाय जागौ आंखौसो दाय होबाय थादों ओंखामाव मायबा होदों मायबा खालायदों होननानै मानो बेबायदि आनैया आंखौसो दाय होबाय दङ इसेबां बेबायदि खस्थ' खालामनानै आं आरो सानबेसे थाबावनो हानो आमाइनि थाखायसो दंबाय दङ आङो नङाबा आं मालाबा थांसिगौ आमाइनि थाखायनो फैनाय जाबाय आं फैयाबाबो जागौमोन रुवाथि थानानै जानायानो सान्थिमोन रुवाथि थानायनि मुं मोनब्लाबोथ' बेबायदि रायजाबाय थानांगौ जायामोन ना ओंखाम बोथिसेथ' मोजाङै मोनजायोमोन बेबायदि रायजानांगौथ' जाबाय थायामोन माबायदि एसेबां गाज्रि साननो हागौ आनैया मानसिनि गोसोआव एसेबां गाज्रि माबायदि फैनो हागौ आंनि आनै जायो बियो आं बिनि जानायाव मानो मुलि होनो दे आरो अबाव मोननांगौ मुलि आङो आंनाव थाइसे फैसा गैया गाव थैनो थाखायनो आंना मुलि जानो थाखाय फैसा गैया आरो आं मानो मुलि होनो ओरैनो बखिबाय थायो आंखौ एसेबो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया बियो बखिनो होननानै बखियो मोनथिखागौबो खोमा बियो आं होआखै होननानै मा होनो आं मानो होनो दे गावनो माबा जाना फैनानै मा उदैया मा जाखो आंखौनो गाख्रबबाय थादों दाखालिनिफ्राय थाला खोमा आङो अबावबा रुवाथि थाहैफिनसै आं मामानि सिगाङाव बुंनानै थांफिनसै बायदि मोनबाय आं आनैनि आखला बेसेबा गाज्रि अननाय होनाय जेबो गैया बेनाव मामाखौ बुंनानै थांसिगोन आं आरो थांनो होआबाबो सिरि थांखोमासिगोन बायदि मोनबाय आं थानो हाला आं जानो लोंनो थानो सान्थि गैया एसेबां सानहर रायबाय थायो आंखौ एसेबां खामानि मावनानै होयो थेवबो जेबो मुं गैया आंखौ रायबायल' थायो थांसिगोन आङो मा जालायखौलै जयन्ती माखौ रुना लाबोबाय दं नों हो माखौ रुना लाबोबाय दं रोनामाखै थार बाथ्राखौसो बुंदों आङो खर'फोरावलाय मायबा दंना गैयालै खर' गाज्रिनो नंखाय बाथ्राफोरखौ रोनावलाबाय थायो मानसिफोरा खोनाबालाय मा साननांगौ मा साननांगौहाय नंगौखौनो सानगोन मानसिफोराबो मिथिथो बिनि आखलखौ बे हाबिलानि आखलखौ खर' जाग्राखौ मानसिफोराबो मिथिथो बिनि आखलखौ माबायदि बियो जयन्ती नोंना खिन्थु बांद्राय जादों बाथ्राफोरखौ बेबायदि साना हौवानो बेबायदि जानला मोनला दा बुंसै मानसिफोरा मा साननांगौ आंनि न'खरखौ आंहा मोनसे ससाइटियाव मोनसे समाजाव आंहा इमेज दङ मिथिबायना आं सासे मास्टारनि न'खराव बेबायदि सोलिबाय थाबा मा सानगोन मानसिया बाथो नोंनि मास्टार मेगन थानाबो मेगन नुवाखै नोङो नोंनि बे फागिनागा नोंनि बे हाबिलाया फागिनागा आंनो मुलि होदों बियो जानायाव मुलि होदों आंनो हे इसोर खाफाल बेफोरबायदि एसेबां गाज्रि बाथ्राफोरालाय माबायदिथ' फैयो खर' मेलेमफोरावलाय माबायदिथ' साननो हागौ नोंलाय बेफोरखौलाय नोंबायदि हिनजाव नुफेराखैलै आङो सिबथा एम्फौ नांनाय साला सेवनायसो नोङो एम्फौ नांलायनाय बेनिखायनो नों जेबोखौनो नुवा मेगनाबो सेवनायसो नोंना मानो होनब्ला बेबायदि जाबाय थादों आंहालाय मुलि जाबाबो हामा आं मैया अजाबो नायनो थांखादोंमोन मोनथिखा अजाया बुंदों नोंसिनि न'आव सुनि ग्रह नांगासिनो होननानै नोंनि न'खराव मानसिनि गाज्रि नोजोर दं होननानै बुंदों मोनथिखा आरो बे गाज्रि नोजोरानो बे नोंनि बे फागिदा बे हाबिलानिनो रावनिबो नङा अजा सोर अजाया नुनानै बेबायदि बुंदों माबोरै मोनथिखौ बियो इसोर नामा बियो हो इसोर
बेबायदि खोन्थाहरनो नोजोर नांदों मायबा नांदों हो सोर बियो अजानि बाथ्रा बुंनो फैदों बे अजाया एसेबां गोहोआनो दंबा एसेबां सक्तियानो दंबा होमबालाय गासिखौबो मोजां खालायना होजोबा मानो अजा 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 माथलि लाबोगोन माइबा लाबोगोन जानला मोनला नंनाय नङैनि मा हरो मा मायो फैसा जायोसो ना मायोसो अजानि बाथ्रा बुंबावनाय आंनि सिगाङाव माब्लाबा नोङो बे अजाफोरनि बाथ्राफ्रा मानसि खर'आव गोहोम खोख्लैयो मिथिबाय गाज्रि गोहोम खोख्लैयो बिनि अनगायै जेबो मोजां खालाया बे अजाफोरा अजा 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 बे डक्टरनि मुलि लाबोना होफैदों जादोंना नोङो जादों साइड लाना लाब गैया होखारखागोन आं बेखौ सानसेबाबो आरो नङाबा आंनो खारखागोन बे न'निफ्राय नों बिदि एम्फौ गोनां बे खर'आव एम्फौ गोनां मानसिया जेरावबो उदैखाया थां नों जेराव थाङो रावबो लाखिया थां नोंखौ फिसा खानायखौ आंनाव गालाना थां नों जेराव थां सासे बिमा जानानैबो गियान गैयालै बिमानि महरानो बेबायदि जाबाय मालायनि फिसाखौ नायनो हायै नै नोंखौ सेवनाय साला नै नोंखौ गारना थांखागोन बां हाबिलाया फैथाराखै माथो जिसुनो लोगो मोनगोन साननानै फैदोंमोन आङो मैयाबो फैयाखै माथो बियो दिनैबो फैयाखै दाखालि बावैबो फैयाखैयानो माथो बे साननैसो मायबासो जाबाय नामा बियो बिमानिया बुदोंसो ना मायोथाय बेबायदि बांद्राय खालायनाय मोनबोला आं हले गामियाव मिटिं खुंगोन बेबायदि मानसिखौ अयथासार खालायबाय थानो बुला बुसि खालायबाय थानो रायबाय थानो बेहा जेबो मोन्थाय गैया ओरैनोथ' जागाराखै बियो खस्थ'यै खामानि मावो बेसेबां जि सुयो न'नि खामानि माखासेखौ मावो आरो बिनि सायावबो एसेबां अयथासार खालायब्ला बेफोरबायदि मानसिफोरखौ मिटिं खुंनानै गामिनि मानसिफोरनि सिगाङाव नुजाथि होनांगौ नङाब्लाथ' रावबो मिन्थिया बाथ्राफोरखौ बयबोथ' मोजांसो साननानै लायो आंबो आंनि गोसोखौ बेबायदि हमथाबाय थानो हाला हाबिलानि सिगाङाव फोरमायनांसिगोन आं आंनि गोसोआव मा दं बिनि थाखाय नङाब्ला गोबाव जागोन हाब्लाथाय खेबसे खबर लाहैनांगौमोन बिखौ नाथाय आं मा होननानै थाङो दा आंथ' बिसिनाव थांफेराखैबो ओरैनो बिमानिया गाज्रिखा आंखौ थांनाय नुब्ला आरो मायबा गाज्रि सानाथ' बियो जायखिजाया गाबोन सानसे नेबावगोन आं गाबोनबो फैयाबा मायबा मोनसे खालायथारसिगोन आं गुथाल औ आफा गुथाल आं सानदोंमोन नों बै टाउनाव थांनानै गेरेजाव एसे खामानिफोरखौ सोलोंहैनायानो हामगोन नामा गेरेजाव सोरनि गेरेजाव बेबायदिनो सोरनावबा सोंना नायनांगोन आं गेरेजाव हाबबोला जोंहानि दखानालाय मा जागोन दखानालाय जोंहानालाय दंबाबो गैयाबाबो एखे बायदिसो जानानै दं आंनो थानोसै मानोथो समफोरखौ बरबाद खालायनो नोंनाबो समफोरा ओरैनो थांगासिनो बैसोफोरा थांगासिनो बैसो थानायावनो सोलोंना लादो आंनिबा नोङो डिग्रि सिग्रि फरायनांला बे मेकानिकखौनो मोजाङै सिखायदो गेरेजाव थांनानै नोंहाथ' बेफोराव इन्टारेस्टबो दोङो नों बेफोरखौनो मावना मोजां मोनोबा बेखौनो मावदो नोङो मावनायाथ' मावगौमोन र' दा खामानिखौ मोननायासो आंहाथ' एक्सपिरियेन्सबो गैया सोर लाखिनो एक्सपिरियेन्स गैया माने नों दा एक्सपिरियेन्स गोनां मानसिनि आन्दाराव मावनांगोन फैसा सैसा लानो मोननाय नङा नों सोलोंगोनसो नालाय औ जागोन दे आफा आं खबर लागोन होमबा लानाय खबर ला नोङो आंबो लागोन औ दासो गोजोनखांदों आं आइया शपिं खालायना लांनो होदों माथो मा लांनांगौमोनथाय आं बावनानैसो थाबाय र' आइखौ फन खालायनि आइ नै आं शपिं मलाव दङ मा नांगौ दहाय नों खोन्थानायखौ बावजोब्बाय आङो मेसेज खालायनानै हरनाय वाट्सएपाव र' नांनायाथ' गोबां बुस्थु नांगौमोन र' गोसोखौनो खायाखै दा आङो माबारै मेसेज खालायना हर आंनाबो गोबाव जाबाय दे नै आं फटमानाव सोंनानै हरगासिनो मेसेज खालायनानै मा नांगौ औ दे थाबनो हर आं नेगासिनो माबोरै हर फटमानाव सोंनानै हरगासिनो आङो पद्मा ओरै फैलाय औ र' मामोन मादै मा दङ मा गैया न'आव आं नोंखौ दहायनो बुंदोंमोन खिन्थानानै दोन होननानै हिसाब खालामनानै मा दं मा गैया बावगारबाय थायो नोंबो दे बुंदो माबोरै सासेया शपिं मलाव दंहैनो दा गोबाव जाबा आरो लाबफानाय नङा बियो आंहाबो थांनो सम गैया रनियाथ' थांखाया दालि नांगौ मादै मुसुर दालिबो गैया सबाय दालिबो गैया बेनिफ्राय पियास नांगौ बानलु गोजा नांगौ सार्फ नांगौ आरो थोरसि सुग्रा साबोनखौ नांगौ बेनिफ्राय मैगं नांगौ गोथां मैगं आरो सिनिबो गैया सापातबो गैया र' बेबायदिबा बावगारजोबो र' खागजाव लिरनि आं आरो मादै दावदैबो गैला दैनिल'सैसो आदा रनिया दानो रागा जोंलायगोन मोनजायाबा दावदैखौ लाबोथार
आरो ना बेदर मा जानो बेखौबो नांगौ। बेखौथ' गोसोआव दङ र' आङो। सानसेबो ओरैनो जाखाया ना बेदर नांखागौ। आरो सासे महाराजाया फैबोलाथ' दावराव खालामफैलायगोन दानो दावदै मोनजायाबा। हाय गुथाल मा जाखो नोंना बुंनो साननाया गोसोनि बाथ्राफोरा? मा बुंनो नारखो गोसोनि बाथ्रा गोसोआवनो थालांसिगोन बायदि मोनबाय आं। ओइ गुथाल आं बुंदोंना आं बुङैखो होननानै मानो बुंनो होआ नोङो? मैयाबो लोगो मोनदोंमोन आं लामा सिबाय थानायाव। नों बुंनाय आं बुंनाय एखेसोब्रा बाथ्राखौ मोनथिनोसो नांगौ बियो नों बिखौ मोजां मोनो होननानै। आं बुंबालाय माथो जानो नों बुंनो हाखाया आं मिथिगौ। बुंनोनो साहस मोना माथो मा होननानै बुंनो आङो। बुंनो सानो नाथाय एखनब्ला सानफ्लाङो ओरैनोसो बुंदों होननानै सानगोन होनना राग जोंगोन खोमा। सानाब्रा मानो सानो सिख्ला सासेयालाय बेबायदि। नों मोजां मोनोखायसो बेबायदि होनदों। मोजां मोनगोनखायसो नों प्रपस खालायगोन ओरैनो खालायगोन नामा? न'सो बुंगोन नामा बियो? हाबिलाया गावखौ लानानैनो बेसेबा दुखु बेलाय आंखौ प्रपस खालायबा लागोन ना। मानो लायाब्रा? बिनि रायज्लायनायफोराव हमनो हादों आं बियो रावखौबो मोजां मोननो गोसो गैया खोमा होननानै। मानोना बियो गावनि जिउआवनो बेसेबा टेनसन आरो गावखौनो लानानै बेसेबा डाउन फिलिं खालायो बियो रुवाथिसो होननानै। बेनिखायनो एक्सेप्ट खालायनाय नङा नामा बियो आंखौ? थै जाम्बा बेबायदि नङाथ' मोजांसो मोनगोन बियो नोंखौ प्रपस खालायब्ला। आं रुवाथि थानाय फरायै मानसिखौनो आंखौ प्रपस खालायदों होननानै। आरोलाय माथो न'नि खामानि रोंगौबालाय नोंनोलाय खनजा साख्रियालाय हिनजाव नांगौ। बांद्राय गोरोङाबो मोजां नङालै आरोलाय माथो क्लास 8सिम फरायदोंब्लालाय अवाखौ ABCDखौथ' रोंगौ ना। गथ' जाब्ला फोरोंनोथ' रोंगोन LP सिम। बेफोरखौ सानाखैर' आङो। फरायाखै रुवाथि थानाय होननानै मुगैयाखैर' आं बिखौ। बेफोरनि खोथा नङा। होमब्लालाय माथोब्रा आरो मोनसे बाथ्रा बुंनि आं नों दुखुसो मोनगोन खोनाब्ला। मा बाथ्रा? बै जोंहा न'नि खाथिनि बै बांबुला बिमाया बे जोंहा आइनि सिगाङाव बुंदोंनो बै गोदान थाफैनायला बेसेबा नांलायबाय थायो होननानै। हाबिलाखौ बेसेबा गाज्रि होननानै रायबाय थानाय खोनायोनो न' खाथिनिफोरा खोनायोना। बिमानैया हामथारानो माथो। औलै बेफोरखौनोथ' दुखु मोनबाय थायो आं। बेखौनोथ' खयज' खालायनो हाया आं। होब्लालाय माथो बेखौनो नायबाय थायो नोङो दुखु मोना आरो नोंनि मोजां मोननायखौ बेबायदि रायबाय थाबोला? दुखुथ' मोनो र'। होमब्लालाय माथो बुंना लादोसो नङाबा सोरबा बोराय हौवानो हरगारगारबासो मोनगागोन र'। सानबावनांगोन र' एसे। है गुथाल जाम्बासोलै नोङो मा मोजां मोननाय बाथ्राखौ बुंनो थाखायबो मा सानबावलायनांगौब्रा। गामिनि सिख्लाखौनो माबोरै थांनानै प्रपस खालायबानो जाथारो। नारखो गारिखौलाय मोजाङानो मोनदों माथो। जिरायनोबो मोजाङानो माथो कम्फर्टेबल मोनदों। मोजां ना? औ मोजांथ' आरो नारखो मोजां मोनदों आं सालायनानैबो। थावखौबो बारा जाया माथो। थाव माइलेज होनायखौनोथ' लादों आरो। नोंहा मालाय सेकेन्ड हेन्डबाबो लानो हाबाय र'। आंहासो माला हागोनबा। ओरैनोथ' आंनो सानफ्रोमबो सालायनो थाखाय बाइकखौ नाङा र'। नाथाय माब्लाबा इमारजेन्सियाव गारि गंसे नांगौ जायोलै न'आव। औलै भाइ माब्लाबा नांगौ जाथारो बेनिखायनो सेकेन्ड हेन्डबाबो बोरायबाबो लाब्रबथारबाय आं। नोंखौनालाय मासे आरो सोलिनो हाबानो जायो मोजां नुनायखौलाय मानो नांगौ माइलेज होनायखौसो नांगौ जोंफोरबायदि गोरिब मानसियालाय मा। खामानियाव फैबानो जायोब्रा सेकेन्ड हेन्डबाबो जेबो नङा। मोजां नुनायखौलाय मानो नांगौ आरो। जोंफोरबायदि मानसिया बेफोरखौ श'नि थाखाय लायाना खामानिनि थाखायसो लायो। ओइ नाक्काति सौग्लिनाय सालि बोरमा दोनदालैनो थांनो होनाया मा जाखो? बोरमा दोनदालैनो थांनो होनाया मोखांखौनो नायगासिनो खोमा आयनायाव खोब मोजां नुनायनि गय फिथाइ बायदि मोखांखौ लानानै सोर नायगोन नोंखौलाय गय फिथाइ बायदि सिख्लाखौलाय? महर गैया मा गैयानो लाव गेगे लाव सें गय फिथाइ बायदि बेयाव थखथा बायदि बेयाव साइस बाइस गैयानो बेखौनो माखौ देलायबाय दंबा? थांफैखै सोरबा सेंग्राया नेनानै जमनानै दं बिखौ सोरबा सेंग्रा नायगोन बिखौ साइस गैया बाइस गैयानो माबा खालायबाय थादों न' सिङाव थाब थांनो गारै। आरानि बिसिं नङा बैथिं फै। जानो गोनां बाजैसो माथो हनै नायहरलै हनै। हाबिलासो माथो। गुथालसो माथो होआ आङो। थौ रानि थौ जा बैथिं थौ हुर। ओइ बुरबक मुर्खसला दिनैनो बुंखादो सान्स मोजां मोनदों रावबो मानसिबो गैया आं बेलेगाव थांसै। है बेबायदि हाखु दाखु जायो नामा बेफोरो? ओमफ्राय दाहाय आं होननो। गुथाला नुनानैबो माथो होआखै माथो आंखौ। ओइ जाम्बा नोंजो जायालै एटलिस्ट सिख्लाखौ माथोथ' हर नोङो नुहुरदों प्रपज होआ माथो हरा मानो? र' हाबिला। गुथाला माथो हरदों। औ मा बुंदा? ओइ था बुंनायाबा आंनो बुंसै।
hey र' बेबायदि नङा मा सानगोन जोंफोरखौ सावलुन बावलुननो र' बोरमा दोस्लायदों औ नोंसोरलाय मा खालायदों ओरैनो कन्टिनिउ भाइ कन्टिनिउ थांसै आं है र' थाना ओइ जागारनाय खाथियाव थांना रायज्लायबा सोरबा नुगोनसो ना मायो सोरबा खिन्थाना हायोब्ला दाना माथो मानसिखौनो नुला मा खबर दं बेबायदिनो ओरैनोसै